खुलुमबाय आं दं दायो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलनि खासियासुबा गामियाव थांनाय जुन दाननि 7 अक्ट'खालि जिहेतु जोंनि मेट्रिक रिजाल्टखौ होबाय। बे मेट्रिक रिजाल्ट होनायाव दिनै जोंनिनो बर'नि फिसा फंबाय बिथां मनदिप बर'आ बे मेट्रिक एग्जाम होनायनि सेथि मासियाव उथ्रिसारनो हाबाय। जों बिथांखौ बे समाव बड'लेण्ड बुब्लियाव बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मनदिप बर'। नोंथाङा दि HSLC एग्जामाव फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनो हाबाय, नोंथाङा बै फार्स्ट डिभिजन उथ्रिनायाव नोंथाङा गोसोखौ माबायदि नांदों? गोसोखौलाय मोजां नांदों, फारसेथिं आरो एसे दुखुबो नांदों। मानो होनोब्ला टप 10आव आङो जायगा लानो हादिया अल आसाम बिदिनो आरो। जेब्ला नोंथाङा मेट्रिक होनायनि आगोल नोंथाङा बै मेट्रिक होनायनि जेनेबा जिहेतु साखाफारा जानाय, बेयाव नोंथाङा बेसेबांसो जेनेबा टाइम होनानै नोंथाङा बेसेबां घन्टासिम फरायोमोन? साखाफारा जेनेबा फरायनायाथ' बिदिनो 11-12 घन्टा फरायोमोन। बेनि उनाव क्लासफोराबो एसेबां कर'नानि दायाव एसेबां जाबाङाखैमोन। जाबाङियाव आं गावनो नाजानो गोनां जादों। हायिफोरखौ एसे सारमोन मिस मेडाम मोननियाव सोंनानै एसे लादोंमोन। लानानै गावनो नाजानानै एसेबां हादोंना सानदों। सानसेयाव नोंथाङा मोनबेसे जेनेबा आयदाखौ फरायनाय जायोमोन? सानसेयाव गासैखौबो फरायखायोमोन। एसे टाइमफोरखौ फिक्स खालामना लाखायोमोन। जेनेबा मेथ्सखौ 2 घन्टा, एडभान्सखौ 3 घन्टा, बिदिनो गुबुन साबजेक्टखौ 1.5 घन्टा बिदिनो फिक्स खालामना लायोमोन आरो सानसेयाव गासै साबजेक्टखौ फरायखायोमोन। गासैखौबो फोजोबखायोमोन। फंबाय बिथाङा बे समाव नोंथांमोननि सेराव फोरमायनानै होदों, बिथाङा फैबाय थानाय HSLCआव 97% लानानै बिथाङा उथ्रिसारनो हादों। आरो बिथांनियाव आरो जोङो मोनसे सोंथि सोंबावगोन। जिहेतु नोंथाङा HSLC एग्जामाव फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनो हाबाय, नोंथांखौ सोर थुलुंगाखां होदोंमोन? बै माने मेट्रिकआवदि फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय, बेखौ नोंथाङा थुलुंगा होनाया बिमा बिफाखौनो होनजागोन। मानो होनब्ला बिसोरो फरायनायाव जोबोद सापर्ट होदोंमोन। जेनेबा माबा समाव हायाबाबो उत्साह होदोंमोन, हागोन, इयुनावबाबो हागोन, नाजाथाब, हायो होननाय जेबो बुस्थु गैया, बेखौनो बिदिनो आरो। नोंथाङा दायो बबे कलेजाव बा मा स्ट्रिम लानानै नोंथाङा फरायनो सानदों? कलेजआ अरुण'दय एकाडेमि टंला, ओमफ्राय स्ट्रिमा साइन्स। नोंनि थांखिया मा? थांखिया IIT आव BTech MTech खालामनानै सफ्टवेयर इन्जिनियार जागोन आरो। बिथाङा नोंथांमोननि सेराव फोरमायगासिनो, बिथाङा दिनै HSLC एग्जामखौ पास खालामनानै बिथाङा टंला माने अरुण'दय कलेजाव फरायनानै बिथाङा साइन्स स्ट्रिमाव फरायगोन। आरो बे समाव आङो मोनसे सोंथि सोंबावगोन नोंथांनियाव। नोंथाङा जेब्ला माने क्लासाव थांदों, नोंथांखौ सोर बांसिन क्लासाव बांसिन अनोमोन नों? क्लासावथ' गासिबो समानखौनो अनोमोन। जेनेबा बिदि सासे बारा बिदि खम गैयामोन आरोना, गासिबो समान अनोमोन। माने नोंथांमोननि बै क्लासाव सोर बांसिन जेनेबा गोसो होनानै क्लासखौ लायोमोन आरो सोर बांसिन माने हायोमोन नोंथांमोननि क्लासाव? जेनेबा स्टुडेन्टफोराथ' आंथ' फार्स्ट रल नाम्बार नङामोन, सेकेन्डसोमोन। बिनि उनाव सासे फार्स्ट दंमोन, इसोरबो बहुत हायोमोन। ओमफ्राय आंबो नाजाथाबनानै इसोरनि हाबाय होनना सानो आरो। नोंनिख्रुइ आरो गुबुन दंबावो नामा नोंसोरनि बे स्कुलाव पारसेन्ट मोननाया? पारसेन्ट मोननाया आंनिख्रुइ बारा गैला, इथिंनो खम दं। जेनेबा 89आनो सेकेन्ड होनजायो। नोंसोरनि स्कुलनिफ्राय नोंनो हाइस्ट आरो ना? आंनो हाइस्ट। बे समाव आङो नोंथांमोननि सेराव बै मनदिप बर' बिथांनि लागोन। मनदिप बर'खौ उन्दैनिफ्राय माबायदि आबोर लाबोदोंमोन आरो माबायदि बिथाङा मनदिप बर'खौ फरायहोबोदोंमोन। नोंथांनियाव आङो बे समाव सोंथि सोंनो सानदों। जिहेतु मनदिप बर'आ मेट्रिक एग्जामाव 97% लानानै उथ्रिसारनो हाबाय, बे समाव नोंथाङा मा बुंनो लुगैयो? खुलुमबाय। गथ'खौ जोङो उन्दैनिफ्रायनो जथेस्थ' जोथोन लायोमोन। जानाय लोंनाय, फरायनाय, स्कुल थांनाय, बेखौ एकदम माने जोथोन लायोमोन, खेल लायोमोन जोङो बिमा बिफाया। जाहाथे इयुनाव सासे बियो मोजां फरायनानै मोजां सासे मानसि जानो हायो बर' हिसाबै। बेखौ जों हदाय आसा लानानै गथ'खौ जोङो उत्साह होयोमोन, फरायहोयोमोन आरो खेल लायोमोन गथ'खौ जे बहा थांदों।
दसेबो बेखौ माने ओरैनो गाज्रि माबायाव थांहोनो जों परिबेक होआमोन आरो फरायनानै फैनानै जुदि एसे सम मोनोबा बेखौ मबा मोसौ लायनो होयोमोन एसे बाय बांला खामानि मावनो होयोमोन लोगोआव लाफायोमोन उन्दैनिफ्रायनो दा बिदिनो बिमा बिफानि खोथा मानिनानै दा बिसिनि उथ्रिनो हाबाय गथ'आ बेयाव जोंहा जथेस्थ' माने गोजोननाय दोङो आरो बेखौ मोनसे खोथा बुंबाय थायोमोन जोङो प्राय हाइ स्कुल प्राय एम इ स्कुलनिफ्रायनो 8, 9निफ्रायनो बुंबाय थायोमोन जे आसामाव नोङो टप 10आव गोलैथारनांगोन बे दाबो गथ'आ दाबो गोसो दोङो बेयो जों बुंबोबाय थायोमोन आप टु एग्जाम होनायसिम जों बे खोथाखौ जों बुंबाय थायोमोन नाजा फराय नाजायोब्ला फरायोब्ला हायैनि जेबो खोथा गैया बे खोथाखौ जों बिनि खोमायाव सोना होबाय थायोमोन जाहाथे गथ'खौ जों बिराद थुलुंगा होबाय थायोमोन आरो गिदिर गिदिर मानसिनि खोथाफोरखौ बुंबोबाय थायोमोन जानायाव लोंनायाव जलायनायाव जों खोथाफोरखौ जों सावरायलायबाय थायोमोन आमुगा ओरै जादों तमुगा ओरै जादों बेफोर खोथाखौ बिनो खोमायाव सोना होबाय थायोमोन जाहाथे बिनि गोसोआ मोनसे बोलो मोनो इन्टारेस्ट मोनो जाहाथे फरायनायाव माबा मोनसे थांखि होसोनायाव बेखिनिखौ जों जेब्ला मनदिप बर'आ उन्दैमोन अब्ला बैखौ बबे स्कुलाव गिबिसिन होजेनदोंमोन गिबि होनाया जोङो माबायाव डिमाकुसि डन बक्स इंलिश मिडियामाव होदोंमोन नार्सारि KG 1 बे मोनथाम क्लासखौ जों बेयावनो हस्टेलाव दोननानै उन्दैनिफ्रायनो हस्टेलाव दोननानै फरायहोदोंमोन नार्सारिनिफ्रायनो बेखौ हस्टेलाव दोनना फरायदोंमोन खिन्थु बेखौ दोननानै जोङो जोबोद बिमा बिफाया गाबबाय बायोमोन खारन गाबनाया बेनो गाबोबो जोंहा मोनसे थांखि दोङो गथ'खौ जों फोरोंनोबा बा रोंहोनोबा बा थांखि होसोनोबा निस्सय खस्थ' खालामथारनांगोन बेयाव दुखुआ थाखागोन दुखुखौ जों नेवसिनानैबाबो गथ'खौ जोङो गोरलैनिफ्रायनो हस्टेलाव दोननानै फरायहोदोंमोन आरो उनाव जितियानोखि जोङो एसे थाखा फैसा न'खरनि एसे अबस्था एसे माबा जालांनायाव जोङो गथ'खौ जोङो मा सानबाय जों नाङा इंलिश मिडियामनिफ्राय बोख्लायनानै आङो खाग्राबारि UN एकाडेमियाव क्लास 2आव फरायहोदोंमोन नाथाय बियावबो क्लास 2निफ्राय बियो फरायबोदोंमोन आरो बियो रल नं 1-1 जाबोदोंमोन 1-2 बेबायदि जाबोबाय थादोंमोन बिदि कम्पिटिसनबो दोङोमोन बेबायदि हानाय गथ'बो दोङोमोन खाग्राबारि UN एकाडेमियाव खिन्थु बेखौ जोङो बिराद उत्साह माने होनानै बेखौ फरायहोबोदोंमोन बेनि उनाव फराय क्लास 7आव बे मोनसे खोथा बुंबाय जे आइ आफा आं खाग्राबारि UN एकाडेमियाव थायोब्ला आंनि साननाय आंनि रिजाल्ट हयथ' खालामनो हायाबो जानो हानाय बे मोनसे हमदांनो हादोंमोन नामा फरायनायनि माबाखौ गावनि सायाव जे आं मा रखम माबाया जायगायाव परिबेसाव फरायबा आं मारै आंनि थांखिखौ जाफुंहोनो हागोन बेयाव मोनसे आइडिया मोनबाय नामा दा बिदियाव बे समाव जोंहा बिराद न'खर हिसाबैबो अभाबमोन बे अभाबा आंहाबो बै समाव बेराम जादोंमोन दा बिदियाव खोब अलखदाव गोलैदोंमोन आरो खिन्थु गथ'आ ओरैबायदि बुंबाय थायोमोन आं बेयाव फराया खैराबारि UN एकाडेमियाव थांगोन आं मोनसे आंहा आसा दं बे खोथाखौ बुंबाय थानायाव बारे बारे बुंबाय थानायाव जोंबो बिमा बिफाया नागारनो हायिलाय गथ'नि खोथाखौ खैराबारि UN एकाडेमियाव एडमिसन खालामना होनो गोनां जाहैदों आरो बिथाङा उन्दै समाव फरायनाया माबायदिमोन बिथांनिया मनदिप बर' बिथांनिया उन्दैनिफ्रायनो बिनि फरायनाया जथेस्थ' मोजांखा आरो फरायनायाव मोनसे आयदा दोङो आरो थाब गोसोआव थायोमोन जेब्ला डन बस्क'निफ्राय UN एकाडेमि खाग्राबारियाव होबाय बै खाग्राबारि UN एकाडेमिनिफ्राय आरो खैराबारियाव बेसेबां क्लासनिफ्राय थिसनहैनाय जादों क्लास 8निफ्राय बियो थांदो औ डाइरेक्ट हस्टेलावनो दोनखानाय जादोंमोन जेब्ला नोंथांमोना बै खैराबारि हस्टेलाव दोनहैबाय नोंथांमोना बेखौ माबायदि आबाद लाहैदोंमोन आबादा जोङो सप्तायाव ओरैनो रबिबारे थाङो प्राय माबाया हस्टेलाव दोनग्राफोरा गार्जेनफोरा दा बेयाव मालाबा सम मोनोबा ओरैनो माने ओंखारहैयोमोन आरो जे खबर लायोमोन जे गथ' मारै दं प्रिन्सिपालखौ आं खबर लायोमोन हस्टेलनि प्रिन्सिपालखौ जे गथ' मारै दङ फरायदोंना फरायाखै एसे खेल लायोमोन आरो सप्तायावथ' थांखायो रबिबारे थांखायोमोन जानाय लोंनाय एसे लाङोमोन आरो न'नि ओंखामखौ जिहेथु जानो लुगैयो मालाबा बेदर मालाबा ना बेबायदिनो जि मोनैखौ रबिबार नायनानै संनानै लांनानै गथ'खौ एसे गाइड होबोयोमोन गाइडआ बेनो जेने बुंबोयोमोन आरो जे मोजां फराय बाबा मोजां रिजाल्ट खालामनो नाजा मोजां खाम मोजां फराय आरो नाजाबा हायैनि जेबो खोथा गैया बे खोथाखौ जोङो बारे माने बिनि खोमायाव जों सोबाय थायोमोन आरो गथ'आ बे हिसाबै नाजादों
आरो नाजानायनि गेजेरजों बे नारा नाथा नाजादों गावनि आइडियाखौ लानानै आरो गुबुननिबो मास्टर बा स्कुलनि जथेस्थ' बेयाव माने मा होनगोन बेखौ थुलुंगा दोङो स्कुलाबो जथेस्थ' बेखौ थुलुंगा होदों आरो मास्टारफोरखौबो आं सम सम लोगो हमोमोन जे मारै गथ'आ फरायनाया उनाव बिसोरो बुङोमोन मोजां होनना बुंबाय थायोमोन आरो जाहाथे आरो नोंथांमोनाबो एसे खेयाल ला होननानै मास्टारफोरखौबो बुंबाय थायोमोन आरो जाहाथे मोजां गाइड हो स्कुलाबो जाहाथे नाम जाथो आंनि गथ'आबो जाहाथे बर' सासे मोजां मानसि जाहाथे बनायनो हायो बेखौबो आं आसा लाना नोंथांमोना खोनागासिनो बिथां मन्दिप बर'नि बिफाया बे समाव बड'लेण्ड बुब्लियाव फोरमायगासिनो बे समाव आङो मोनसे सोंथि सोंबावगोन जेब्ला मन्दिप बर'आ जेनेबा जानाय खायद'जों लोगोसे आरो बायदिसिना मुवा दं बेनि सायाव जेनेबा नोंथांमोना नोजोर लायोना लायामोन जानायाव जथेस्थ' बेखौ नोजोर लायोमोन जे गुबुन बेसादफोरखौ जायोना जायामोन निसा बेसाद माबा निसा बेबायदिथ' एकदम निखेटखा बेफोरनि एकदम जानगाराव थाखायो मा जानानै मोजां मोनोमोन बियो बांसिन फिथाइ सामथाइ बेखौ बांसिन जानो गोसो जायोमोन गोसो खामो ओंखामनि माने इन्टारेस्ट खम मानसिया आरो बुंबाय थायोमोन मोनसे आं उनाव गेदेर मानसि जानाबा माबा मोनसे मावनो हायोबा आं ओंखाम जाया बे खोथाखौ बियो दिनैसिमबो बुंबाय थायो आरो बे आं बेलेग आदार जागोन होनना बे समाव आं फंबाय मन्दिप बर'नियाव मोनसे सोंथि सोंबावगोन जेब्ला नोंथाङा हस्टेलाव थाहैदोंमोन बै हस्टेलाव थानाय लोगोफोरा नोंनि लोगोफोरा माबायदि जेनेबा नोंथांजों माबायदि थायोमोन आंदों मोजाङानो थायोमोन बिदिनो कम्पिटिसन जालायोमोन आरो सोर बेसेबां फरायगोन जेनेबा सोर बेसेबां पार्सेन्ट लाखिनो हागोन मेट्रिकआव बिदिनो कम्पिटिसन जालायोमोन 2 माह जेनेबा बिदाय होखांनानै स्कुलाव बिदाय होखांनानै जेनेबा स्टाडि लिभथ' मोनोना 2-3 माह इयावनो बहुत कम्पिटिसन जालायोमोन आरोना सोर मासनि हागोन सोर मा हागोन बिदिनो कम्पिटिसन जालायसैमोन जेब्ला नोंथांमोना हस्टेलाव थाहैदों बै हस्टेलाव थानाय लोगोफोरा माबाफोर बेसादफोर जानाय दंना गैयामोन बेसादफोर इदि गैथ'वामोन सारमोनाबो एसे बादा होखायोमोन एसे स्ट्रिक्ट खामोनबो बिदि गैथ'वामोन दे साबेसे दंमोन नोंसोरो हस्टेलाव बिदिनो जोंनि बेट्सनि खिना 18 जन सा 18 गार्लसफोरा सा 7 ना सा 6 दंमोन आरो बिदिनो बे समाव आं सोंथि सोंबावगोन जेब्ला नोंथाङा HS एग्जामखौ फार्स्ट डिभिजनाव पास खालामबाय फैबाय थानाय उन्दै फंबाय बिनानाव बा होगोन हाई सेकेन्डारि मोजां फरायबानो हायो गासैखौबो हायिफोरखौ सोंना ला प्रिभियास पेपारफोरखौ बुथुम लोगोसे बेफोरखौ सल्भ खालामनो नाजा जुदि हायाखैबा फोरोंगिरि सार मिस मेडामफोरनियाव सोंना ला ओमफ्राय कनसेप्टफोरखौ क्लियार जा गासैनिखौबो साइन्स मेथ्स जियानो जा जुदि कनसेप्ट क्लियार जायोब्ला हाखागोन जियानो जा नों जुदि प्रेक्टिस खालामाबा एसेबाबो नोंनियाव माइन्डआव फैगोन एरै जायो एरै मायो होननानै नों एसेबाबो नों हागोन जुदि कनसेप्टआ क्लियार जायोब्ला नोंथाङा मा साबजेक्टआव ओरैनो लेटार मोन्दों लेटारथ' गासैयावबो मोन्दों इंलिस साबजेक्ट वाइज जेनेबा इंलिसाव 100 मेथ्सआव 100 ससियेलाव 100 ओमफ्राय साइन्सआव 93 एडभान्सआव 94 बिनि उनाव MILआव 95 निस्सय नोंथांमोना खोनाबाय बिथांनि मुङानो जाहैबाय मन्दिप बर' बिथाङा थांनाय HSLC एग्जामाव सेथि मासियाव आसामनि बर' बिजोंनि मादाव बिथाङा सेथि मासियाव आवग्रिनो हादों बे समाव आं नोंथांमोननो जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बेखौनो फोरमायनाय जाबाय आं उदालगुरिनिफ्राय अनसुला बसुमतारी केमेरा पार्सन बड'सा दैमारि गोजोन्थों।